बरर कौन जगह असलिया देव हम जगह ही नहीं बरर हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दिनै बे बुरैनि सायावनो खोथा सावरायनो फैफिनदों थांनाय समफ्राव बे बुरैया जोंनि हायाव थानानै जोंनि जायगायाव थानानैहाय जोंखौनो आसामाव जायगा गैया होननानै बुंदों आरो जोंनि बर' हारिखौ गुन्दा होनना बुंदों आरो जोंनि अल बर' स्टुडेन्ट इउनियन आबसुखौ गुन्दा होननानै बुंदों सैमायाबो डिस्टार्ब खालामना होलायबायलै भिडिअ बानायनाय समावहाय बे बुरैया जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि गाज्रि मुं सुदों आं जेबो मिथिया नाथाय आङो खोनानो मोन्दों दि जोंनि अल बर' स्टुडेन्ट इउनियना बेनि सायावहाय नायबिजिरगासिनो दङ आरो बिथांमोना गोख्रैनो दायनिगिरिखौहाय दिहुनगोन होननानैहाय मिथिनो भिडिअ बानायनो जायगा सान्थि गैया आंनि थाखाय दसे सैमा संनाय दसे गारि गाबनाय दसेनो खिल'मा गारि थांलाय फैलाय खालामनाय एकदमबारे डिस्टार्ब मोनथारगासै आं मालादि आङो बे जायगानिफ्राय उदां जानानै थांगोन मालादि आंनि साननायखौ आं फुरा खालामनो हागोन आं जेबो मिथिला रुको जरा सबर करो र' सिरि जाबाय आरो साइकेल बोराय फैलायबाय नै बहाय गेदेरनो आरो सोरबा होख्रावग्रा फैबावलायबाय सर्बनाश मारै जानांगौलै बिदिजोंलाय बड़ा हरामी हो बेटा टाइमा आरो गैला आंना नै जानोसै 1 घन्टाल' बाखिसै 1 घन्टानि गेजेरावनो भिडिअ बानायनानै दिहुनथारनांगौ अके फैफिनदो अब्ला जोङो गुबै बाथ्रायाव आङो खोनानो मोननाय बायदिला बे बुरैखौहाय गुबुन मानसि फोरोंदों होननानै आङो खोनानो मोननाय जादों दा बे फोरोंग्रानि सायावबो आङो बुंनो सानो नोंथाङा गुदि मिन्थिया खिथाब मिन्थिया बबे जारिमिनखौ लानानै बबे इतिहासखौ लानानैहाय बे बुरैसा सासे जाम्बि मानसिखौ माबायदि फोरोंदों आं जेबो मिथिया नाथाय बेफोरबायदि गाज्रि आखु फोरोंनो हालायनाय मानसिनि गियाना मोजां जागोन नामा रायजो राजाफ्रानो बुं आरो नोंसिनि रायजो राजाफ्राबो सों आंथ' दाखालि नुनाय लोगो लोगो बे बुरैखौ खाथियाव फट' बयनग्राफोर स्टुडिअ दङमोनब्ला कौन है ये लोग कहां से आते हैं ये सर्बनाश गासिबो डिस्टार्ब हाला भिडिअ बानायनो जोंनि बर' हारिया जेरावबो गाज्रि मुंल' मोनसै मा जाहोननि थाखाय मा रिजननि थाखाय गुबुन मानसिफ्रा जोंजों मानो एफाराब एगेन्स्ट बेखौ बुजिनानैनो मोनला बेनिखायनो जोंनो आलादा स्टेटनि गोनांथि दङ जोङो बेफोरबायदि मालायजों गादब जाबाय थानो हाया मालायजों बेफोरबायदि नारसिन जाबाय थानो हाया बेखायनो जोङो बयबो जांख्रिखानांगौ जोंनि आलादा स्टेटनि थाखाय माखासे समफ्राव गोबां जांख्रिखांनायजों समझ रहे हो ना जायगा मोनसेबो मोजां गैया आंनि थाखाय भिडिअ बानायनाय एकदम डिस्टार्बल' आं बानायैयानो साबसिनसै नामा खनथाम खनब्रै जाबाय आङो नोंथांमोननो दिनै देखायजोबगोन आं माबायदि रोखोमैहाय माबायदि खस्थ'यैहाय भिडिअ बानायो आङो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिजोबगोन सैमा डिस्टार्ब मा होनबावनांगौ जाखो गारि डिस्टार्ब सोरबा मेसिन सालायनायनि डिस्टार्ब आङो दिनै फंसेबो खोथा मोजां बुंनो रोङासै किन्तु बे बुरैखौ आङो मोननायमोनब्ला दाख्लि खाथि खालाफ्राव फट' दिहुनग्रा स्टुडिअ दंमोनब्ला बुरैखौ फेन सिङाव सोनानैसो रुम होगौमोन आं फाग्ला बिदिजों जायो सियादा ओरैबायदि जोंखादों आङो बे बुरैखौहाय बेनिखायनो आं दिनैबो खनसे बुंबावो बेखौ गोख्रैनो नायबिजिरनांगौ आं एकदमबारे खस्थ' मोनबाय भिडिअ बानायनो ओरै सैमा दावराव ओरै गारि दावराव ओरै मेसिन दावराव ओरै मानसिनि दावराव आं भिडिअखौ बानायथ'ला बाय आं गोबां खोथा दङ बुंनांगौ बिराद डिस्टार्ब मोनबाय आं दिनैहाय नोंथांमोननो आङो देखायजोबगोन मोनसेबो जायगा आंनि थाखाय गैया आङो बेयावहाय मानो फैदों नोंथांमोना मिथिखागौ
जानोसै सैमा दावराव दान्दिसेन साइकेल बोरायनि दावराव दान्दिसेन गारि बोरायनि दावराव दान्दिसेन खिब्रमा गारि सालायनाय दान्दिसेन अट' सालायलांनाय ओरैबायदि डिस्टार्बसैलै मोनोब्ला आं गोख्रैनो बे आंनि नाजानाय केमेरा बायनो नाजानाय बेखौ बायनो मोनोला आं बिनिफ्राय उरायसिगौ नाथाय दिनैसिमबो आंनि थांखिया जाथ'वाखै आं बेखायनो थाबाय दङ बेवहाय आं बानायथ'ला गोबां खोथा बुंनांगौ दंमोन एसेखिनियानोसै बिराद खर' गाज्रि जाबाय आंना ओरै थांलाय ओरै थांलायनो जालालै